गिबियावनो मिडिया नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरग्रोबाय जे जोङो दा मिडियायाव मोनसे बाथ्रा जों नुनो मोनदों जे दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा जोंनि इउपिपिएलनि फाउन्डार प्रेसिडेन्ट जे इउजि ब्रह्म सारनि सायाव माखासे गाज्रि बाथ्रा बुंनायखौ जोङो खोनानो मोनदों बा मिडियायाव नुनो मोनदों। दा बे हिसाबैनो जोङो बेनि सायावनो फंनैसो बुंनो होननानै नोंथांमोनखौ दिनै लिंहरनाय जादों जे दिनै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे इउजि ब्रह्म सारा जे इलेक्सन केम्पिंनि समायाव जे अरुणदयनि माखासे आसनिफोर, सरकारि आसनिखौ नोङो एगेन्स्ट पार्टिनि मानसिफोरनो होनाय जानाय नङा, बेखौ लानानै बिथाङा माखासे बिबुंसारनि गेजेरजों गाज्रि गाज्रि भाषा बुंनायखौ जों खोनानो मोन्दों। दा सरकाराव दं हिसाबै दिनै गासिबो सरकारि सा सुबिदा आसनिफोरखौ सरकारानो होयो हिसाबै सरकारनि खाथियाव जुदि साफि फैयाब्ला, सरकारनि सा सुबिदाफोरखौ जुदि लानांगौब्ला सरकारनि खाथियाव निस्सय जोंनि आसनि लागिरि बिथांमोनहा निस्सय साफिनांगोन बा फैनांगोन, बियो रोखा। नाथाय मोनसे बाथ्राया बेखौनो लानानै बिथाङा दिनै इउजि सारखौ बे बाथ्रानि थाखायनो मोखाङाव मुजुद लानो गोसो जायो बा खाथियाव मोनोबा मुजुद लानो नायनि जे बाथ्रा बुंदों, दा बे जाहैबाय दिनै दावराव देख्रेब नार्जारिया दिनै सिडलि उफ्रानि बिसायख'थियाव जे केम्पिंआव ओंखारनानै फिल्डआव दिनै रायजो राजाफोरनि जे इउपिपिएलनि सायाव समर्थन होनाय आरो दिनै बिपिएफखौ नागारनानै दले बले इउपिपिएल राजनिथिक दोलोआव हाबनायखौ नुनानै दिनै बिथाङा मोनसे फ्रास्ट्रेसन, गोसो बायनाय बे बाथ्राखौ बेखौ जोङो नुनो मोनदों। दा बे हिसाबै मोनसे बाथ्राया रोखा, दिनै दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो सासे एबसुनिनो सेनियर सासे दैदेनगिरि, बुंनो थाङोबा इउजि ब्रह्म सारनि बिथाङा देरसिन बैसोआवबो सेनियर बिथाङा। दा बे हिसाबै सासे सेनियर एबसुनि दैदेनगिरि बिथाङा दिनै नोङो गावनिनो सासे जुनियर इउजि ब्रह्म सारनि सायाव बेबायदि अन्याय भाबै बाथ्रा बुंनायखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारियो। आरो बाथ्राया जाहैबाय दिनै इउजि ब्रह्म सारा दिनै नोङो खुनु दिनै नेताफोरनि सायाव गाज्रि भाषाजों फंसेबो बियो बुंजाबाबो गावनि एगेन्सै बुंब्लाबो दिनै बिथाङा रावनि सायाव गाज्रि भाषाजों बुंना दिनैहाय नोङो साख्रि बाख्रि होनो हायाखै, बिटिसिखौ धंस' खालायबाय, बिटिसिनि क्षमताखौ दिनै सेस खालायबाय होननानै बिथाङा बुंदों। दिनैहाय जोङो दिनै बाव तथ्य सहकारै होआब्लाबो दिनै जोङो नोंथांमोनहा बयबो मिथिगौ जे दिनैहाय नोङो इउपिपिएल राजनिथिक दोलो बा दिनै इउपिपिएल सरकारा दिनैहाय नोङो नियार एबाउट 6000 दिनै मानसिफोरनो दिनै मास्टार रेगुलाराइज खालायनायनिफ्राय लानानै 6000 नियार एबाउट साख्रि दिनै होनाय जाहैबाय। आरो बेजोंनो लोगोसे दाथ' नोंथांमोनहा नुगासिनो दङ दिनै गोबां साख्रिनि दिनै सार्कुलार होगासिनो दङ। दा बे हिसाबैनो दिनैहाय गासिबो जे दावराव देख्रेबा जे बाथ्राफोरखौ बुंदों बियो दिनै नंखाय, रायजो राजाफोरखौ मिसलिड खालायनो नाजादों। आरो बेजोंनो लोगोसे बिथांमोनहा बुंदों दिनैहाय दिनै दिपेन बर' आरो दिनै प्रमद बर' सारनि सायावबो दिनै माखासे बाथ्राफोर बुंदों। दिनैहाय दिपेन बर' प्रमद बर' सारमोनखौ दिनैहाय बिसार खालायनो दिनै खौलोबोद फोनांनायनि जे बाथ्रा बुंदों, दिनैहाय जोङो मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन, दिनै नोङो थांनाय 17 बोसोर बिपिएफनि जे सरकार बे समाव बिथांमोनहा जे दिनै नोङो अपजिसन मानसिफोरनो दिनै सरकारि सा सुबिदा होयै बिथांमोनखौ थांनाय 17 बोसोराव जाय आन्दलनकारि नेता बिथांमोनहा बिटिसिखौ सासन खालायदोंमोन, गादबनानै सोबख'नानै नासयनानै बुख्रुब बुख्राब खालायनानै जाबोनाय बा लुथिनानै जाबोनाय जोङो थांनाय 17 बोसोराव नुदों। नाथाय दिनैहाय थांनाय 17 बोसोराव जेरैबायदि जे सासन खालायदोंमोन, नाथाय दिनै 17 बोसोरनि बिपिएफनि जे सासन आरो दानि इउपिपिएलनि जे सासन बेखौ नायोब्ला दिनैहाय रात दिन तफात। थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा दिनै समाज बिथिङावबो दिनै धंस' खालायदों, गामिफ्राव खुनु समाज बिसार खालायनो हानाय अबस्था गैयामोन। दिनै थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा जोंनि भबिसत जे सेंग्रा सिख्लाफोरनि जे जिबनखौ अन्धखारनि लामाथिं नारसोम हरनायखौ जोङो नुनो मोनदोंमोन। थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा जाय न'खरखौ सिफायनानै सिलिंखार सेरखाय बेरखाय खालायदोंमोन, दिनै बे न'खरखौ दिनै इउपिपिएल सरकारा रिकनस्ट्राकसन, दाफामफिननायनि खामानिखौ दिनै मावगासिनो दङ। बाथ्राया जाहैबाय, नोंथांमोनहा नुदों, दिनै थांनाय 17 बोसोराव बेलासि जानाय लोगो लोगो दिनै मेलायाव जोंनि सेंग्रा सिख्ला गथ' गथाया थाङो। सानफ्रोमबो मेला, जौ जुवानि आद्दा, ड्राग्सनि आद्दा, दिनै बेबायदि जोंनि सारा बिटिसि ओनसोलाव बे परिबेसा फैबायमोन, जायनि फलाव दिनैहाय जोंनि सेंग्रा सिख्लाफ्राबो सिक्का दिक्कानि खेथ्रआव गोसो मन'जग होनो हायैनि मोनसे परिबेस फैबायमोन। दिनै जोंनि भबिसतआ अन्धखारनि लामायाव थांबायमोन। दिनै बेफोरखौ दाफामफिननो थाखायनो दिनै प्रमद बर' दिनै जोंनि सारनि दैदेननायाव दिनैहाय नोङो बड'फा सुपार खौ लाबोफिननो थाखायनो दिनै क'क्राझाराव आइएसपिएल खुंनायनि गेजेरजों दिनै मोनसे मोजां परिबेस जोङो दिनै लाबोफिननो दिनै बायदिनो हाबाय होननानै जोङो बाथ्राखौ बुंनांगोन। मानो होनोबा दिनैहाय जौ मेला, जौ जुवा गासैखौबो बन्द' खालायनायनि थाखाय दिनै गेलेनो गोसो जानाय मानसिफ्रा दिनै बेलासि सम जायोबा फिल्डआव ओंखारनाय, गेलेनाय मोनसे मोजां परिबेसा दिनै फैफिनबाय। दिनै थिग बेबायदियैनो दिनैहाय नोङो बुंनो थाङोबा, दिनै नोङो जोंनाव बावहाय इन्टारनेसनेल लिटारेचार फेस्टिभेल खुंदों। मोनसे समाव बुंनो थाङोबा साहित्यआबो जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांनायनि लामायाव फैबायमोन, मानसिफ्रा लिरनायनि फारसे गोसो होलामोन। नाथाय इन्टारनेसनेल लिटारेचार फेस्टिभेल खुंनायनि गेजेरजों दिनै गोदान गोदान कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय दिनै जोंनि फरायसुला फरायसुलिफ्राबो दिनै मोनसे इनकारेज मोननायनि गेजेरजों दिनै नोङो खन्थाइ, रायथाइ, सल' सल'मा लिरनायनि फारसे दिनै गोसो होफिनदों। दा बेफोर हिसाबैनो दिनै इन्टारनेसनेल द्रामा फेस्टिभेल दिनै खुंदों। बेनि गेजेरजों दिनै जोंनि राव हारिमु कालसारखौ फोथांनानै लाखिनायनि दिनै खामानि मावदों। दिनै जोंनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरनो दिनैहाय जोङो थांनानै थानायनि गावबा गाव संस्थापननि लामाखौ खालायनानै लानो हाथों होननानै दिनै बिटिसि सरकारा दिनै 35था गिदिर फिसा दिनै फ्लेगशिप मिसन खुंदों। बे मोनफ्रोमबो फ्लेगशिप आसनिनि गेजेरजों दिनैहाय मा खालायनो नागिरदों? मोनफ्रोमबो एंगेलनि, मोनफ्रोमबो बिथिंनि मानसिफोरखौ दिनै गावबा गाव जिबनाव थांनानै थानो हानायनि संस्थापननि लामाखौ दिनै देखायदों। नाथाय थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ बेफोर खामानिखौ मावाखैमोन। थांनाय 17 बोसोराव दिनैहाय नोङो बिपिएफआ जे बिटिसि ओनसोलाव सासन खालायलांबाय, बियो दिनै बिटिसि ओनसोलाव दिनै जोङो बै 17 बोसोर सासन खालायनायनि थाखायनो 20-25 बोसोर दिनै बर' जाथिया दिनै बेक जानानै थांबाय। दा बेखौ जोङो दिनै दाफामफिननांगौ, फोसाबफिननांगौ नि मोनसे दिनै सम फैबाय, जायनि फलाव जों आइ आफा रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जे दिनै नंखाय बेबायदि दावराव देख्रेब नार्जारिया जे बाथ्राफोरखौ बुंदों, बेनि दारै नोंथांमोना रावबो मिसलिड जानो नाङा। दावराव दाखेबा जाहैबाय सासे आनसाकसेसफुल दैदेनगिरि। बिथाङा जाहैबाय जों बुंनो थाङोबा सब समाय समाजाव मोनसे बिशृंखला सृष्टि खालायनो नाजाग्रा मानसि। बिथाङा सब समाय दिनैहाय जोङो जाथियाव गावस्रा गावस्रि लाबोनो नाजाग्रा बियो मानसि। बुंदों दिनैहाय नोङो दिनै इउजि ब्रह्मखौ जाथियाव गावस्रा होग्रा, गावस्रानाय लाबोग्रा नेता होननानै बुंदों। नाथाय जों बुंनो थाङोबा दिनै दावराव देख्रेबनि नेतृत्वआवनो थांनाय एबसु आरो पिटिसिनि जे गावस्रालायनायनि आराम्भ, बै परिबेसखौ जोङो दिनै बुंनो हायो, जोंबो मिथिगौ। दा बेफोरबायदिनो गोबां दिनै जुदि गेसाव गोफोन बुरखांनांगौ जायोबा दावराव देख्रेब नार्जारिनि एगेन्स्टै जों गोबां बाथ्राफोरखौ बुंनो हायो। नाथाय जों बेफोर बाथ्राखौ बुंनो गोसो गैया। जुदि सम जायोब्ला, नांगौ जायोब्ला, जुदि बिथाङा जुदि बाथ्राफोरखौ जुदि लागाम हमनानै जुदि बाथ्राफोरखौ बुङाब्ला, गासिबो तथ्य सहकारै जोङो दावराव देख्रेब नार्जारिया मोनसे समाव एनडिएफबिनि एगेन्स्टै मा षडयन्त्र खालायबोआमोन, बिएलटिनि एगेन्स्टै मा षडयन्त्र खालायबोआमोन 1996आव जेला बिएलटि माबा जायो, बेफोर गासिबो तथ्य पातिखौ होनानै जोङो माखासे बाथ्राफोरखौ बुंनो हायो। दा ओंखायनो जों मोनसे बाथ्राखौ गोख्रोङै सावरायो, जों कन्डेम खालायदों, जों सेनियर हिसाबै रेसपेक्ट होयो, बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थायो आरो नङाब्ला जोङो गासिबो तथ्य पाति होनानै बिथांनि एगेन्स्टै माखासे बाथ्राफोरखौ बुफ्रुनानै होनो बाध्य जागोन। दिनै इउजि ब्रह्म सार बिथाङा दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोननिनो सासे जुनियर, सासे बेबो एबसुनि दैदेनगिरिमोन। बिथांमोननि दैदेननायावनो बेबो उन उन आवगायबोदोंमोन। दिनै इउजि ब्रह्म सारा जुदि बुंनांगौ जायोब्ला। गोबां बाथ्राखौ साफ्रोमबो नेतानि एगेन्स्टै सोर नेताया माबायदि बियो बेखौ थन्न थन्न बुंफ्रुनानै बेखेवनानै होनो हानायनि खमथाया बिथांनावबो दङ। नाथाय बिथाङा बे बाथ्राफोरखौ लुबैया, समाजाव जाथियाव बिशृंखला जानायखौ बिथाङा लुबैया, जायनि फलाव दिनैहाय बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ जे गावनि सायाव माखासे बाथ्राफोरखौ गाज्रि गाज्रि बाथ्राखौ बुङोब्लाबो बिथाङा रावनिबो एगेन्स्टै जेबो बाथ्रा बुंफिना। दा ओंखायनो जों खावलायदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव, उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएलनिनो बिजाथि, दिनै जोंनिनो एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ देरहागोनखौ नुनानै दिनै बिथांमोननि नेताफ्रा फ्रास्ट्रेसन जादों। आरो मोनसे बाथ्राया नैबेबो क्लियारखा, बिथांमोनहा दिनैहाय नोङो बिथांमोननि नेताफ्रा दिनै बुंनो थाङोबा सानफा साफा सानफा साफा दिनै दल नागारनानै दिनै खारनाय बे आराम्भ जानायाव बिथांमोननि गोसो बायनाय बेफोरनाखि मोनफा मोनफा सिन होननानै जोङो दिनै बुंनो हायो।